belai kha khammani ko kha samani ko tini kok tuma kumai rok ni langma to obo hayo dora to tini bagai kaham keno ishor rok ya phani ro kiaba salbrum no kungai ken ongkhora nang yaksi yagra pugula posingla yang saimanya dia jagao patimu dia jagao nango aja ma thangai jau am haina thangai kini dongor TV channel ni anchor news anchor Semoli Jamatia ini accident hai kaisa patimu kalai yakung kisah jaga bolo chung hayo খুব সজাগরুই দङ सिगांनि तिमनो अनलाइन यो किसा सतर्कमा दङायो उपानो यगया हुई तिनि याकुं अबो बेकरें फ्रैक्चर रैखा ताबो बेन्डेज राबजाक खायरो गोसों केबा तिनि अबो तिनि लामानि कायसा याखिलि केबोबा काजागिया आमहाके मालायो सो जों बुथुक सेमलिनो दाति खामै बासानानै बागै इसोरनि खानि दियायनाय ताइ सिनि बखानि फान बनो रङो बो दातिनि हामै फायनाय जों बो आबाहाय दुकुमान जा कानिबो याक बायजा बरबो दुकुमान लायजा बनो केववा वाइसबा बुजागै वाइसबा हनजागै बो खाराव कसाताव वाइसबा एक्सिडेन्ट नै जारसे बसाक दुकुमान खायफोर जों आतुबै तंया बासावै तेरिसा सामुवा ओंखारो अबो सिनि बादजा लुकुरक बै तंनानि बादजा नैनो बखानो मोथाङै थै थाङो खायफा ताइसा मोथाङै बेलि थाङो खायफा ताइसा ग्राक लायनाय सिगांनानै फानबैनो खक्तमा कुमायनि सामु थांनाय दङ लुकुरक जेमानथर दियाइथुं बुखौ सेमलिनि बागै बसकाङो जों सिगाङै दङ खक्तमा कुमानि बिसिदि लुकुरकनो आवाय मुं सिसामु रुबै दङ जों बसकाङो तेबो अबाहाय तुगिया जरावा लग दङै हिनो जों बुखौ सेमलिनि जागाबा कबर मिडिया पुरा हायो नायथायजाओ ताइ तिनि खनाका मन्त्री विकास देबबर्मा सार बखाइया तिनि एमएलए रनजित देबबर्मा सार बखाइया ताइ कमा अर्गानाइजेसन बखाइया जों कबर मिडिया पुरा बखाइया जों दियायो बिनि दातिनो साक्का हामैखौ आबसुनो प्रक तिनि ताइ कबां कक साइ लाख